फुंजालायबाय खामानिफोरखौनो खिखौ हायै मोनलायबाय आं माबायदि बिहामजो लाबोखोथाय बे फाग्ला गथ'आ Hal mati suri Gejerao Rani dol dia tinggal dia masih lebih konteks juga tak meninggal. Papa berenang aku dah susah cuman baik baik beri khusus aku dah nukia. Nudeng beri mana makai jana dia hamzah alis sekarang ini mah. Harga benang Bihamjw Rani ya. Oh malah dah start beri ini hal mah kita kurus sampai kado. Dengan ini kaman kemauan jawab na. Kurus sana cuman baik nang bal berai beri khusus aku dah nukia. Dele beri kau ni Bihamjw tu lebih di box kita ini mah. Ada nggak box ni cuman baik. Hei, ini kita kena sama tak sini sini kerana ada nak. Apa berai ya? Ayo माथो दाबो सातथाल'सो जादोंलाय एसे भिडिअ'सो नायलाबायनोसै आं इउटुबाव मेगना बहाथो आं एथ' मोसाबाय थानायखौ नुयो आयौ जारिफ्रा जा मोजां एक्टिं रोंखायो लुदुर गेगेनो आरो जा भिउसबो फैखायो फाग्लिफोरना गोदान राव जालाय खोबैलाय रागाजों मा मोसालाबायनो आयौ जा रोंखायो फाग्लिफ्रा मा सोरखौ नोंनि नोंहामजों लांखौ र' आं लेंहरनि माखौ रागाजों मोसादों आं लेंहरना होनि बिहामजो बबेहाय थांखो बेलाय सिलाखौ दाखौ सिबखा नोङो जारि बुरि आरो साया थाब रेडि खालामना दोन आं फ्रेस जागौमानि मा मांसुना जाबाय आंखौ बेरे फुजां खिगोबाय थायो आंखौ साख्लां खिगोबाय आरो बेलासो दं हाग्राना फाग्लि दं खिनो रोङाबा आङो माबा बिराद बे फाग्ला बोराय थैनो रोङाबो मा जाना खिगोबाय थायो आं दा खिनो रोङाबा आङो dong ay dong dia semua dong kayu oi borai guru sabna dengan kita jangan dia ay sama jangan Bebri sabna dabu je nama. Bebri sabna dabu je nama. Langgo saku fudung selam nunga nama. Mawadi Bihamjw labokhotay be phagla got'आ हाथारलां बे बिहामजो सासेखौ नोङा सायानो सा खामसो फुनो फागोबाव थोरसि लथा सुनायाव होबा जाबाय आइ थिगौ जाबाय बेखौसो बुंनो नोङो साला फुं फुंआव थिखायना आरो
खामानि दं होनना मिथिखानानै आरो ओंखाम ओंख्रि थाथ'नानै दोन आं एसे बेरायनो जागोन दे आइ Kili nungni besuri dara, nungni besuri dara. Kili nungni besuri dara, nungni besuri. Oi, Rupali, no dong lagi hai. Kili nungni besuri. Dong, sermentai. Angsa, Dilasri. Ayo pagi nih sih. Ini masih terna, fui happy. Fui happy. Nih jadi aku Udang nih. Sih, gue mau nuna. Hai, kau sampai ciberin hanan tuh, karena ang isi kubur lantai bay. Mwjang kandeng hai jani. Aku berin dulu ya, hanggang menterang. खामानिफ्रानो जि जाखायो फाग्लि आंना बिखुनजोआनो खामानि मावजोबखायोहाय नोंनानो मोजांहाय आयु लावगियालाय माथो बुंदोंमोन बिखुनजोखौ बिराद बाहायना जायो होनना फैफाजोबो जाखो नोंहालाय अ जेबो सानाखैहाय र' नों जिरायथ' आं सालायनि औ जागोन दे दे जालायबायहाय जारिना मा बुंनोथाय देहाय लोगो ओंखाम जाहरनाय जायाखिसै गाज्रि दामोनसै माखौलाय गाज्रि मोननांगौ जाखो लोगो दे बिदिबालाय मालाबा सम मोजां लाना फैफिनबानो जाबाय औ जागोन दे थांसै बिदिबालाय औ दे हाब बाजै फैदोंनाव थांनो जाहैदोंमोनहाय आगै सना नै बुरै फिसालायालाय मालाथो फैयोनो हा दाख्लै नोंहा फन हरनायाव सोङाखै होनबा सोंहरनाय जायासै बुरै आइ बिहामजोसो मिथिगौन बे हा बिहामजो आयालाय अबाव थांनायमोन नोंनोलाय मानो नांगौ आं जेरावखि थाङा
मा ओंख्रि संना दोनखो बे फाग्लि बुरिया बे ओंख्रि मोनसेखौनो संना दोनबाय थायो फाग्लि बुरिया बेसेबां जानांगौ आं बे ओंख्रि मोनसेखौनो मत मत गोसो थोबाय सिरि सिरि